सान्दुं अखा खस्थ' खालामनानै UPPL हान्जाखौ एसेबां गोहो गोरा खालामबाय आरो UPPL हान्जाया सरकार दानो थांगासिनो दङ। बे सरकार दाखांनायनि उनाव नोंथांमोनखौ लोगो मोनगोन गोरिब गुन्द्रा आइ आफा रायजो राजानि जेंनाफोरखौ सुस्रांनानै लाइमोनफोरनि फरायसाफोरनि जेंनाफोरखौ सुस्रांनानै जोंनि गामिफोरनि लामा सामाफोरखौ मोजां खालामनानै जोंनि थानसालि गिर्जाफोरखौ लुफुंजोबनानै मोजां मोनसे बड'फाया बुंनाय बायदि गेरेमसा हारि दानो थाखाय UPPL दावगालांगासिनो दङ। UPPL नि दिनै गुबै खामानियानो जाबाय जोंनि माहारिखौ गेरेमसा माहारि दानाय आरो बे थांखिनिफ्राय UPPL आ कुनु दिन दोरोदनाय नङा। दा नंखायनो आं खावलायदों नोंथांमोनखौ बयखौबो एबार खेबसेनि थाखाय 17 बोसोर बिथा मामोन BPA बा सरकार सालायबाय एबार खेबसेनि थाखाय नोंथांमोना गोख्रों थांखि लानानै जेसेबां भट दङ जमदुवाराव जिरन बसुमतारीनि ट्रेक्टरनि सावगारियाव होनानै देरहाहोदो आरो जिरन बसुमतारी देरहालांनानै BTR गभर्नमेन्टआव मोनसे मोजां मासि लानानै रायजो राजाफोरखौ सिबिगोन। दा बेखौनो बुंबाय रायजोफोर गोलाव बाथ्रा बुंला बयनिसिमबो साबायखर बावबाय नोंथांमोनखौ अबंलावरिया बयखौबो मोजाङै लाखिथों आं बेखौनो खावलायबाय आरो 10 तारिखखौ बावनो नाङा 10 तारिखै बयबो थाबैनो बयनिख्रुइ गिबिसिन ओंखारनानै थांनानै ट्रेक्टरनि सावगारियाव भटखौ हैनांगौ आं बेखौनो खावलायनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय। मोर बक्तब्য सामरिछु धन्यबाद। परिवर्तन दरकार परिवर्तन दरकार परिवर्तन दरकार কথা নহয় কাম জনতাৰে প্ৰাণ এয়াহে নেতা পৰিচয় ভেদাভেদ নাই মতিৰ মানুহ নাই নেতা বুলি তেওঁকেহে কয় না ভাষা ধৰ্ম আৰু বৰ্ণ জাতি অধিকাৰ ট্ৰেক্টৰে দিব আনি সলনি ধোৱাইনে পায় পৰিৱৰ্তন UPPL ni सरकार सोलोंथाइनि गोनांथार प्रमोद बर'नि सरकार सुबुंनि जिउजों बेसो दैदेनगिरिनि सिनायथि नेवसिलायनाय गैया हारिनि मानसि फंबाय दैदेनगिरि होनना बेखौसो बुङो UPPL ni सरकार सोलोंथाइनि गोनांथार